लोगोफोर डेस्टिनेसनाव सफैबाय लाइलुमाव सफैबाय एसे बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनोसै जोङो मैयाथ' सेरापुन्जियाव बेरायबाय दहाय फुङाव सेरापुन्जियाव बेरायनानै लोगो ओमफ्राय दा जोङो लाइलुमाव फैबाय आरो ना लाइलुमाव ओरैबायदि बाहादुरि ना जायगाया लोगोफोर नायदो आरो ना माने ओरैबायदि खोमसिनो नुलायला जोमै सा बिरबायनाय बायदि आरो ना खिन्थु सेरापुन्जियाव जोङो बिदि मोनासै दे अखाबो गैया सेरापुन्जियाव दे लोगोफोर नायलांबाय था एसे दिन्थिलांना जोमैया नै बिथिं पुरा जोमै आरो ना बिथिं जोमै नै बिथिं ओरै स्रां जाबोदोंसै आरो नै बिथिं ओरै बुलाबोदों नै हेलेना सिस्टारखौ लोगो मोनदों दे लोगो मोननानै नै फेमिलिया फटक लाबाय एसे थारमाने बिथांमोना थारमाने सुट दङनो आरो ना दा सुटनि रेडि जाबाय थादों मेकआप खालामबाय थादों दा सुटआ जाथ'वाखै बेखौ ग्रोब लोगो मोननानै जोंबो एसे फटक लाबाय आरो ससे भिडिअ खालामबाय आरो ना लोगोफोर दे अब्ला नै बिथिं नुबाय दा लोगोफोर नै गारिया माबायदि ओरैबायदि भिर ना पार्किंआनो गैया आरो ना दोननो थाखाय पार्किं जायगा गैलायलाया ओरैबायदि टुरिस्ट ओमफ्राय भिउआवलाय ओरैबायदि मोजां थारमाने बोथोरा माने दसेनो जोमै दसेनो स्रां नै बिदि आरो नै मानसिफोरखौ नुदो एसे खाथियाव थांनानै दिन्थिनो नाजानोसै नोंथांमोननो भिउखौ लासै थाबाय बिमा सना लासै थाबायबो लासै फै बिमा लासै फै उफाय गैया लेंग्रि मानसि ना लोगो लाफानो गोनां जायो लेंग्रि मानसि ना मानखोनो हागोन दा नङा दायो बारा जिङाव थांनाङा दै मामामोन फैबायना लोगोफोर नै दसेनो बोथोरा माबायदि सोलायखो अखाजों खारजोबनांबाय नै माबायदि मानसिमोन नायदो लोगोफोर जोंहा नैबेयाव लाइलुमाव अखा हाबायना बारा गोबाव हाया बे दसेल' हागोन बियो माबायदि टुरिस्टफोर दंफैयो नायदो लोगोफोर लाइलुमाव दसेनो अखा हाब्रबबाय इन्टारेस्ट बरिया नै बेनिफ्राय नै बिदिनो अखा हानानै नै बेयाव हाबसोजोबनांबाय नै मानसिफोरा हाबनो सिङाव गथ' गोनांफोरखौ नै सब जमा হৈ থাকিল হায়ালে बे अखाया নাহে বৰষুণ নাহে অলপ দিব আৰু বেছি নিদে नै बिदिनो अखाजों खारग्लुंजोबनांबाय मानसिफोरा माने बोथोरा मोजां बेयाव जोङो मैया सेरापुन्जियाव दङमोन खिन्थु सेरापुन्जियाव बिदि नङामोन दे सेरापुन्जियाव ओरैबायदि माने गरमसो मोनबाय जोङो थारमाने एसेबायदि माबा मोनासै आरो खिन्थु दिनै नैबे लाइलुमाव फैनानै इन्टारेस्ट नांफैबाय आरो शिलंआव फैनायनि मजाखौ जोङो बेयाव मोनफैबाय आरो ना लोगोफोर शिलंआव फैनायनि मजाखौ दासो मोनदों ना नै जोंना फेमिलिया नै बिदिनो टिमा दा नै बिथिं गरायबो दंलै गराय ना अखाजों थारमाने मानसिफोरा गोदाव सोराव जाजोब्बाय आरो ना लोगोफोर शिलंनि मजाखौनो दासो मोनदों नै लोगोफोर दासो शिलंआव फैनाय बायदि मोनदों जोङो नङाबाथ' मा होनना बुंनो आरो ना ओरैबायदि सेरापुन्जियावथ' गरमसोमोन
आथिं रेवबाय बेटा नै आरो जोंहानो साथाया मोजां प्रिन्सेसनिया साथाया बिराद मोजां प्रिन्सेसनिया ओरैबायदि दङमोन थारमाने फगिजोंनो नुला आरोना लोगोफोरनि खाथिनिखौ नुयो जेने तेने ओमफ्राय बैथिंथ' भिउ पइन्टखौ नुहुरला ओमफ्राय नैबिथिं एसे स्रां जाबोलायबाय नै दायो नै स्रां जाबोलायबाय आरो ना ओरैबायदि इन्टारेस्ट जायगाया बेयाव बिराद इन्टारेस्ट आरोना जायगाया लोगोफोर फै दै नोंथांमोना जुदि मेघालय आरो शिलं फैदोंबा नैबे लाइलुमाव फै मोजां जायगाया बिदिनो बेयाव शिलंनि मजाखौ लानोबा बेयावसो फै सेरापुन्जियाव थारमाने जों मोनासै मैया खिन्थु लाइलुमाव जों मोनफैबाय आरो बबेयाव बांलादेशनिफ्राय ओमफ्राय बेफोर मेघालयानो ब्रा गामि टाउन दङ बेयाव मिथिबाय माबायदि खुस्रांलांनायखौ गार' सावनाय जानोसै जोङो नै दा नैबेयाव गार' सावनाय पार पिस 30नो आं जाला दिनै दखानफोरखौ नुबायना लोगोफोर गार' सावनाय जानो ना मा जानो हा मम' है प्लेट में कितना हाँ 50 दो प्लेट दो नैबेयाव मम' जालायसै नै बिसोरो नै टिमा दासो ग्रोब जाफैबाय आन्दायलायदोंमोन जदो मामा जदो हनै मेदाम गोथाव मम' मा बुङो बेखौलाय मम' फाइनालि सिङाव हाबबाय जोङो नैबे पार्कआव हाबलायबाय आरो ना दसे बेरायलायनोसै बेयाव बेरायग्लांनोसै नायलांबाय था लोगोफोर न नायलांबाय था लोगोफोर एसे भिउफोरखौ दिन्थिनोसै नोंथांमोननो लाइलुमनि भिउफोरखौ बिदिनो फैदो आयो मा जागोनलै नोंसोरजों गथ'फ्रा ओरैबायदि गेलेदों ओरैबायदि इन्टारेस्ट नांदों आरो ना मा खबरलै हा मा खबर बेटाफोर खबर लागेब्रा केनेके खबर मोजां লাগিছে ना दे ঠিক আছে बेरायदों आरो ना नै जों नुबाय दा भिउ पइन्टआनो लोगोफोर भिउ पइन्ट गिलुलु सोरसोलै बारा खाथियाव थांजाया अखाबो मोनबायबा जोङो खाथला खाथि अखा मोनबाय थानाय ओमफ्राय दा
एसे माने माबाखौनो भिउखौनो दिन्थिबाय आरो ना लोगोफोर नोंथांमोननो नुबाय दा नै माबायदि बोथोरालाय मोजां बिराद मोजां बेरायनो नोंसोर मिनिनायखौ लानांसिगोन दा माखौ मिनिखो बिसोरबा लेमन टी पिएगा हाँ हम कितना 20 नोंसोर लोंगोन दा नोंसोर लोंगोन ना लोङा ओइ 3 काप दै लोंनोसै जोङो नै बनायदों बरिया माबायदि बनायगोनथाय मिथिला कितना बोला कप में 20 1 कप में 20 Banana cake, slice cake you want? Aku lang. Isang banana cake. Welcome. Has what Dishara? Try. लोंनोसै बरियानो नै मा जाखो केक हेलेना सिस्टारखौ लोगो मोनदों दे लोगो मोननानै नै फेमिलिया फट' लाबाय एसे थारमाने बिथांमोना थारमाने सुट दङनो आरोना दा सुटनि रेडि जाबाय थादों मेकआप खालामबाय थादों दा सुटआ जाथ'वाखै बेखौ ग्रोब लोगो मोननानै जोंबो एसे फट' लाबाय आरो ससे भिडिअ खालामबाय आरो ना लोगोफोर दे अब्ला फाइनालि जोङो लाइलुमाव बेरायखांबाय दायो थांनोसै दायो ना लोगोफोर बेनिफ्राय बिनि उनाव आरो जोङो बबेयाव बेरायनाय जागोन बबेयाव थाबायनाय जागोन बेखौ आं उननि नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो दिन्थिसिगोन आरो ना लोगोफोर दायो जोङो लाइलुमनिफ्राय ओंखारनोसै आरो ना दे लोगोफोर अब्ला बाय बाय टाटा